दायो जों ओंखारबाय नै पल्टन बाजार रेलवे स्टेशननिफ्राय एबार जों फेन्सियाव थांसै। दायो जों नै बास गाखोबाय फेन्सियाव थांनो। नै जों दायो बिग टुआव थांना फैखांबाय लंपेन्ट गस्ला बायनानै आरो दा नै जिडिअ मार्केटाव जों फैदों। फिसाजोनि नायनो हायदों आरो ना, फिसाजोनिखौ मोनाखैना लंपेन्ट आरो गस्ला नायनो हायदों, टप गस्ला नायगासिनो नै फिसाजोआ। दायो जों नै लाखांना फैबाय आरो जों ट्रेन गाखोनोसै एबार पल्टन बाजारावनो खालामनाय जों बाजारखौ फेन्सिनिफ्राय फैनानै। एबार ट्रेनावहासो मा बायखो खोब नायदो नै। बाजारावथ' बायनायावहा होनो हायासैयानोसै। मा बायखो लाखि? मा? मना मोनथाम गोजौआव बा बेखिना गासिबो मोनथामाबो। बायखांजोब्बाय गासिबो। मा बायखो? बिराद बायबाय बेगानो थाबोलायबायमोन मलाव लायफिनलायनांबाय। मा बायखो? बुहुद बायबाय हिसाब गैलायै। लंपेन्ट गस्ला गासिखौबो बायबाय। जुथाबो बायबाय? जुथाखौ बायखाबाय दाखालिनो। मबे मलाव बायखो नोंलाय? आङो मलखौनो मोनबा सयथासो हाबबाय बगन जाबाय नाम्बारखौनो। भिटु जुडिअ बिशाल ओमफ्राय आं बुजियाखै। दे जुथा खेवदो। मा प्लास्टिक येल्ल' ना वाइट? Good? Nine stoppage nine. एबार जुथा लादो नै सालखौनो हा। बेसेबां लाखो? 1000से। मोजांथार। Puma na fashion. सोरनिब्लाय उननि ना जिरिनि? उननि ना जिरिनि बेलाय? जिरिनि।